खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि सेराव दोंसे खन्थाइ आवरायनानै खोनासंनो नागिरदों आरो बे खन्थाइखौ नोंथांमोना जाहाथे अनसायगोन होननानै गासैखौबो मिजिंथिबाय। खन्थाइनि मुं औ आं गोबां रागा जायो। औ आं गोबां रागा जायो जाय आंखौ नंखाय बाथ्रा बुङो। औ आं गोबां गाबो मानोना जायजों आं थगाय जायो। आं एसेबां माने गाबग्रा नङामोन जेब्ला नों आंखौ लोगो सिनायथि होनायाव। आं एसेबां माने गाबग्रा नङामोन जेब्ला नों आंखौ लोगो सानोमोन। औ आं दा गोबां रागा जायो नोंनि नंखाय मोजां मोनप्लाना आंनि गोसोखौ सिफायनायनि थाखाय। औ आं दा गोबां गाबो नोंनि नंखाय गोदै सिमांखौ फोथायनानै। औ आं दा गोबां गाबो। औ आं रागाजोंनो आंनि बायग्लिनाय सोलेरखौ बुरखायनो नाजायो। औ आं दा गोबां गाबो मानोना आंहा मालायनि जिउजों गेलेनो गोहो गैया। आंहा मालायनि गोसोखौ सिफायनो गोहो गैया। एखनब्ला गिनाय मोनो मानसिखौ नङा, गिनाय मोनो आंनि गोसो बायग्लिनायखौसो। जेब्ला आं गासैखौबो आं बायदि सानना लायो, मोजां मेगनजों नायनो सानो, बै समाव रागा जायो, बै समाव गोबां गाबो। जाय आंखौ जेब्लायबो गावनि गोसो सिङाव जेब्लायबो दोनो आरो आंनि गोसोखौ जेब्लायबो खुसियै लाखियो, बै मानसिनि थाखाय गोबां गाबो, गोबां रागा जायो आं। मानोना आं रावखौबो नंखाय अननाय होआखै आरो रावखौबो फोथाय खेबस' खालामाखै। बेनिखायनो सुबुङा आंखौ गोबां लोरबां सानो आरो गोबां रागा सानो। नाथाय आं लोरबां नङा एसेबांबो। जाय आंखौ लोरबां होनना सोङोब्ला जेब्लायबो आं बिनि एन्सारखौ होनो थाखाय नोंसोरनि सेराव दं।